everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं फुंनिफ्राय मा मावो आङो बेफोरखौ मोनसे भिडिअ खालामदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो। बेनिफ्राय नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गुड मर्निं गाइस, दायो फुंनि सम आरोना। जोंहा साहाफोर लोंखांजोब्बाय बयबो। ओमफ्राय आङो दायो फुंनि ओंखाम जानो थाखाय बिलाहि, आलु, मटर संगासिनो आरोना, एवगासिनो। स' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ। दायो फुंनि ओंखामखौ जाना लानोसै, बेनिफ्रायसो खामानि मावनायखौ स्टार्ट खालामनोसै आरोना। न'आव मा दङ मा गैया नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुलांसिगोन आरो। नै जों दानिया ओंखाम जानोसै फुंनि। बिलाहि, आलु, मटर संनाया मोनबाय। ओमफ्राय नै ओंखाम, ओमफ्राय नैबे आंनि, ओमफ्राय नैबे जाहैबाय हासबेन्डनि। स' जों दायो ओंखाम जानानै लानोसै फुंनि। नै दायो जोङो फुंनि ओंखाम जाखांनानै हेलांसि मैगंखौ सायनो नागिरदों आरोना। सायखानानै दोननोसै सानजौफुआव जानो थाखाय। आबैजों आंजों दायो नै सायगासिनो। नोंथांमोननिथिंजाबा मा बुङो? जोंनियाव हेलांसि बुङो। नै ओमफ्राय दायो आङो मैगं सायखांनानै इसिङाव हाबफैफिनबाय आरोना। एकदम लेथ्रा जानानै दङमोन। दायो आङो दिनै पुरा साफा खालामनो नागिरदों। ओमफ्रायो नायलांबाय थादो नोंथांमोना। Safai Bali. दै sila. Jabat dan ada hidup di kesana खालामसै dong. Ini pura साफ-साफाय जोंहा। हिन्जाव मानसिनि फुंनि खामानिया बेफोरनोसै आरोना लोगोफोर। फुङाव उथिबाय, मोखां सुबाय, साहा लोंबाय, बेफोरनो आरो साफ-साफायनि खामानि। ओमफ्रायो आं माब्लाबा खिन्थु बिराद बाखायो। ओमफ्राय दिनैयो मावबाय आरोना। न'आवहाबो रावबो गैया नालाय, माबो गैया बाबाबो गैया दिनैहाय। बेनिखायनो आङो मावबाय आरो। ओमफ्रायो आंल' हारसिं मावाखै, हासबेन्डआबो मावफादों मोनफा मोननै। ओमफ्रायो मोनसे मोननै मावना होदों हासबेन्डआबो, ओमफ्राय आंबो मावदों। फार्स्टआवनो ओंखामखौ जाहोग्रोना लाबाय आरोना। खिन्थु फुङाव उथिनानै सिखारनानै आरो साहाखौ लोङाबाबो ओंखामखौ जाखायो आरो हासबेन्डआ। ओंखामखौ नांखागोनानो आरो ओंखायनो आङो ओंखामखौ जल्दि संनानै जाहोबाय आरो। ओमफ्राय आंबो खामानि मावबाय जल्दि जाहोनानै। ओमफ्राय दायो सानजौफुनिखौ टाइम जाबाथाय संनानै जासिगोन। दायो आङो पुरा खामानियाव नांबाय दङ, नोंथांमोना नुगासिनो। बेनिफ्राय आरो माखासे जिबो सुनो गोनां दङ। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना।
दिनैनि आंनि ब्लगा खालि न'नि मा खामानि मावो बेखौनो आङो थिखांनाय जादों आरोना नोंथांमोना गोबाङानो बुंहरबाय दंमोन कमेन्टआव आब' मानो भिडिअ लाबोथाराखै जायखिजाया भिडिअ मोनसे लाबो होननानै गोबाङानो नोंथांमोना आगैमोना आंखौ बुंहरदोंमोन आरो माने मानो भिडिअ लाबोथाराखै आब' जिकुनु मोनसे भिडिअ लाबो इदि होनना ओमफ्राय आङो सानबाय आरो मा भिडिअ लाबोनो इदि सानबाय आङो ओमफ्राय साननानै माने आङो जा फुंनिफ्राय मावो बेफोरखौनो मोनसे आङो ब्लग खालामनानै माने नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय आरोना ओमफ्रायो माबाफोर नोंथांमोना भिडिअ लाबोजानो लुगैदोंबाथाय कमेन्टआव हरनानै बुंबानो जाबाय जे आंनो जोंनो इफोरबायदि बिदि भिडिअ लाबो आब' बानाय बिदि बुंबानो जाबाय ओमफ्राय जोङो माने हायोबाथाय नाजागोन ओमफ्राय नै दायो आङो न' सिंनि खामानिखौ फोजोबनानै दायो आङो बायजोआव ओंखारबोबाय खांसि खुरै जा बुरजा ओंखारनानै दंखायो हारसिंनो सुनांसिगोन आङो दिनैहाय माबो गैया नालाय दिनैहाय माबो गैया बाबाबो गैया मा थानायबालाय एसे हेल्प जागौमोन बाट जेबो नङा हारसिंनो सुनिसै आङो दिनैहाय ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आङो न'आवहा जेरै थायो न'आवहा आङो जि गाननानै थायो बिदिनो आङो भिडिअखौ शुट खालामनाय जादों स' बेखौ आङो नोंथांमोनखौ गाज्रि मोननाय नङा होननानै आसा खालामबाय न'आव जेरै थायो बिदिनो आङो भिडिअखौ दिखांनाय जादों आरो हासबेन्डआसो दिखांदों नालाय भिडिअखौ आं माने फुङाव एकदम आथुरनो जेबो बिदि माबानाय जायासै जेरै न'आव थायो बिदिनो दिखांबाय आरो न' दायो आङो सुखांजोबनानै लाबोजोबनानै जाबना दोनफैजोब्बाय दायो आङो माने जोंनि बेडरुमखौ साफ साफाय खालामनोसै आरोना दायो आङो जोंनि बेडरुमखौ सिबगासिनो ओमफ्राय नोंथांमोना मोनसे बुस्थु नोजोर खालामदों जानो हागौ जोंहानि आलनाया माने एफा गालाय गुजाय मानो खननाय गैया मा जायो मिथिगोना लोगोफोर आंनि हासबेन्डआ मोनसे जि नागिरना मोनाबा ओरैबायदि बुग्लुंजोबो माने गावनि मोनसे गाननाय जोमनाय बा गावनि शार्ट बा गावनि मायबा मोनसे बिदि नागिरना मोनाबा माने एकदम बुग्लुंजोबो आरो मोनसे बुग्लुंजोबो सायावनो थाखाजोबो थेवबाबो माने बुग्लुंना मोजां मोनो ना मायो मिथिला आरो एकदम बुग्लुंनानै माने लेथ्रा बानायजोबना आं सामफ्रामबो फुङाव माने खनफिननो गोनां जायो आरो बेनिफ्राय आरो बिनि जुता गाननाय माने गानबाय जेराव मेराव दोनबाय सामफ्रामबो माने आङो थिक खालामना दोननांगौ जायो आरो गानखांनानै अबावबा सां सिङाव सोना दोनहरो अबावबा गारना दोनो बेखौनो आं सामफ्रामबो सामलायबाय थानांगौ जायो आरोना उपाय गैया बेनोसै आरो जों हिन्जाव मानसिनि खामानिफोरा फुंनिफ्राय बेफोरनो आरो मावनायखौनो मावनांगौ उपाय गैला हिन्जाव मानसि जाबाय नालाय बाबाबोथ' उपाय गैला नालाय
बानानै जेबो लाब गैया होननानै सानबाय आङो। ओमफ्रायो नायलांबाय थादो। ओमफ्राय आरो गोबां आगैमोनानो बुंहरदोंमोन, आं इखौ दहाय एसे आगोलाव बुंखांबाय खोमा, होमबाबो आङो माने आरो बुंबावबाय। माने गोबां आगैमोनानो बुंहरदोंमोन आंखौ, मानो भिडिअ लाबोथाराखै आब', भिडिअ बानाय, जोङो नेनानै दङ नोंनि भिडिअखौ नायनो थाखाय होनना गोबाङानो बुंहरदोंमोन। भिडिअ होयैया आङो सानब्रैसो जाबायमोन खोमा, सानथामसो जाबायमोन। ओमफ्राय आङो माने आलासि जानो थांदोंमोन आरोना, माने जोंहानि आदाया, माने आंहाथ' बिदा असे गैया, अब्लाबो आङो असे नङाब्लाबो असे होननानै सानो आरो आङो ना। ओमफ्राय आङो माने बियो माने गोदान, माने बाजै गोदान लाबोदों आरोना, बेखौ माने नायनो थांदोंमोन जोङो। बेनिखायनो आङो माने साननैसो भिडिअखौ लाबोथ'नाय जायासै। न'आवनो दंमोनबाबो जेबो खामानि गैयाबाबो माने लाबोथ'नाय जायासै आरोना। दिनैसो लाबोबाय नोंथांमोननि गेजेराव भिडिअ, ओमफ्राय आं लाबोबाय थानो नाजानोसै दिनैनिफ्राय। ओमफ्रायो बाजै गोदान नायनो थांनानै बिदिनो थाबाय आरो साननै न'आव, ओमफ्रायो नायनानै फैबाय। ओमफ्रायो दिनैसो आङो भिडिअखौ होनो मोनबाय नोंथांमोननि गेजेराव। ओमफ्राय नोंथांमोना आंखौ ओरैबायदि मोजां मोनो, नोंथांमोन आगैमोन दङ आरो, माने माखासेयानो मोजां दङ, माखासेयानो आरो माखासे होननानै बुंनो हानाय नङा दिसुन, सासे बा सानै आरोना इदि दङ, माने इदिनो गाज्रि कमेन्ट खालामना गोसोखौ जि गाज्रि खालामना होयो इदि दङ। ओमफ्राय मानो बिदि कमेन्ट खालामो दे, ना सिनाय मोनो ना मायो, माने ओरैनो भिडिअखौ फुल नाया मुङा माने ओरैनो सायावनो इदि गाज्रि कमेन्ट हरनाङा, माने गोसोआ माने बिराद बोरैबा मोनो आरोना, गोसोखौ माने गाज्रि मोनो, डाउन मोननानै लायो। नोंथांमोननि सायावसो आरोना, माने नोंथांमोना मोजां कमेन्ट खालामबासो जोंबो एसे माने गोसोखौ मोजां मोनगोन बा एसे दावगालांनो चान्स मोनगोन। नोंथांमोनानो जुदि बेफोरबायदि सासे सानैयानो जुदि खालामो, गासैबोथ' नङा दिसुं, नोंथांमोना गासैबो नङा, माने गोबाङानो मोजां कमेन्ट खालामो, आब' भिडिअ गोदान लाबो, आब' मानो भिडिअ खालामथाराखै, बिदि गोबाङानो सोंहरो, गोबाङानो बुंहरो, आं बिराद मोजां मोनो। ओमफ्राय साननै आं भिडिअ खालामाबानो माने बिदि कमेन्ट फैखाबाय आरोना, आगोलनि पुराना भिडिअफोरावनो बिदिनो खालामो। ओमफ्रायो नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय आरोना, आंनि गोसो गोरबोनिफ्राय इमान माने आंखौ खम समावनो सापर्ट खालामदों। आरो आंनि चेनेला दा मनेटाइजबो जाबाय, मनेटाइज जानानै दायो एडभार्टाइज रान जाबायना जायाखै नोंथांमोना, जादोंबाथाय खोन्थाहरबानो जाबाय हा, कमेन्ट खालामनानै। ओमफ्राय आङो बिराद गोजोननाय मोन्दों, इमान खम समावनो आंनि माने चेनेला माने मनेटाइज जाबाय, नोंथांमोननि अननायावसो आरोना, आं हारसिङैथ' जेबो खालामनो हाखाया, नोंथांमोननि अननायावसो आरो। जेसेबांखिनि जादों, जेसेबांखिनि दावगादों, नोंथांमोननि अननायावसो आरो। ओमफ्राय गोबाङानो बुंहरगासिनो, आब' मानो साबस्क्राइबखौ हाइड खालामनानै लादों, साबस्क्राइब कानेक्टखौ खुलिदो होननानै बुंगासिनो। आङो सानदों आरोना, साननैसो नेथ'बावदो होननानै सानदों आरो आङो, साननैसोनि उनाव आङो खुलिगोन साबस्क्राइब कानेक्टखौ। स' बेसिमहालागै नोंथांमोनखौ नेनानै थागोन होननानै आङो आसा खालामबाय। मार बांद्राय पेक बानायद्रायो खोमा आङो न' आगैमोन, नोंथांमोना नायनो बालायो खोमा, बांद्राय पेक बुखिबाय थायो, भिडिअखौबा खम खालामो होनना सानलायलायो खोमा। बिदि नङा आरोना, बिदि साननो नाङा। नै दायो ओमफ्राय आङो न'नि खामानि साफ साफाय खालामनाय बेफोरखौ फोजोबनानै आङो दायो जि सुना लाबोनानै फोथारावहाय लामनो फैबाय आरोना। जोंहानावथ' सान्दुङानो नांखाया नालाय, नांबांखाया, इसेल' नाङो, होमबाबो आङो बाल्थिंसेखौ माने गोबा नालाय एसे, बेखौ आङो न'नि सिथ्लायावनो फोरानना होबाय। ओमफ्रायो खावसेखौ माने हासबेन्डनि लंपेन्ट, सुइटार, कट इफोरो माने रोजा नालाय, आङो ओंखायनो बेखौ माने आङो फोथाराव लामनानै फैबाय आरोना। फोथारावथ' फुंनिफ्रायनो मोनाजासिम नांखायो नालाय, जोंहानावथ' सान्दुं नाङा, ओंखायनो आङो हासबेन्डनि गस्लाफोरा एसे रोजा नालाय, ओंखायनो फोथाराव लामनानै होफैबाय आरोना। जा मेंखाबाय आङो, बुरजा जि सुखाबाय, बुरजा खामानि मावखाबाय दिनैहाय।
ओमफ्राय दिनैहाय आङो बुरजा खामानि मावनायखाय माने जिबो सुबाय आरो न'नि गासै खामानिखौनो मावजोब्बाय मा गैया नालाय ओंखायनो मालाय हासबेन्डआ आंखौ अनदों दिनैहाय फाजाखौ एवगासिनो आरो हासबेन्डआ नै हेलांसि आरो आलु एवगासिनो बेनिफ्राय आं पुरा फ्रेश जाबाय जि जोम गासिबो सुखांना न'नि खामानि मावखांना आं फ्रेश जानानै नै इसिङाव फैबाय ओमफ्राय हासबेन्डआ फाजा एवगासिनो आरोना ओमफ्राय दानि फुङाव संनाय मटर आलु बिलाहिया दंखायो ओमफ्राय बे हेलांसि आरो आलु भाजाया मोनबानो जानोसै आरो जोङो दायो हेलांसि आरो आलु भाजा एवनाया मोनबाय ओमफ्राय नैबे दानि फुङाव मटर आरो आलु बिलाहि संदोंमोन ना आङो बे दङ ओमफ्राय बेजोंनो जानोसै आरो ना मोनबाय नालाय थेंक इउ सो माच गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन स' बाय बाय